खुलुमबाय आं बे समाव मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर नोंथांमोना साननो हागौ आंखौ बागानाव थानानैसो भिडिअ खालामबाय थायो होननानै नाथाय आंनि डिउटियानो बेनो रायजोफोर मा खालामनो आंनि डिउटियानो बेनो बे बागाननिफ्राय जि एसे एनै रां मोनो बे रांजोंनो आङो न'खरखौ सालायगासिनो दङ आरो सानै गथ'खौ आं प्राइभेट स्कुलावहाय फरायहोगासिनो दङ आंनि डिउटियानो बेनो आंनि बागाननि बिलाइजों लोगोसे आङो गुबुननि बिलाइखौ बायखांनानै फेक्टरिसिम दैथायहरनाय जायो जेराव आंनि खामानियानो बेनो जाहैबाय नालाय आङो बे बिजनेसखौनो मावबाय आं बे आबादखौनो मावबाय बिनिखायनो आङो दाब दाब जायगायाव बेरायनानै आङो बारा भिडिअ लाबोनो हाया नाथाय थाङो आङो खौरांगिरिफोरजोंहाय आं थांफायो थांफानानै आङो नोंथांमोननो माखासे खौरांफोरखौहाय शेयार खालामनानै होयो स' बे समाव आङो बे सुंद' आपडेटखौसो लानानै फैदों रायजोफोर थांनाय 3 अक्ट'बर खालि राङापारा हालामनि सिङाव थानाय उनसुमै गुदि फरायसालियाव सनितपुर डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड डिबिया मोनसे सावरायमेल जुथुमा खुंदोंमोन बे सावरायमेल जुथुमायाव बेवहाय बिनि खोथाखौ लाबाय जायो बिनि खोथाखौ सानना थाङो फैया आरो जायो दा होमबा दिनै जोंनि बे एनडिबिनि माखौ लानानै जे बिथांमोना मानो बै समाव मानो दिल्लीयाव थांनानै मानो बिथांमोना मानो दिहुनना लांदोंमोन होनबा बे दैमारिसा मानो दिहुनना लांनो हादोंमोन ना बे सालिनि थाखायल' बिथांखौ नांगौमोन ना बला अराय सम जोंनि मोनसे संगठननि गासै माखौ दैदेननो थाखाय नांगौमोन बिथांखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै बिथांखौ लानानैनो दिनै बिथां नङाब्लाथ' दिनै बेफोर माबा खालामनो हायामोन बिसोर जुदि बिथांमोना खालामनो हायोमोनब्ला बिथांखौ लाबानो जागौमोन बिथांमोनानो हायोमोनब्ला मोननैसो राजनितिखौ लानानै दिनै बिथांमोना राजनितिखौ लानानै बिदि गेम गेलेबाय गेम गेलेनानै दिनै आरो दिनै 15-18 दिननि थाखाय बिथांखौ लांबाय लांनानै बिथांखौ सिगनेचार खालामहोबाय सिगनेचार खालामहोनानै आरो बेक आरो मानि होमबा बिफोरा सरकारि जिथुनाखि हाइ लेभेल हाइ कमान्ड दानायनि थाखाय जातिखौ जौगासार होनो थाखाय बुहुमाव सिनायथि होनो थाखाय बिथाङा जुदि मोनसे संगठन लानानै ओंखारनानै दिनै मोबिलाइज खालामनानै दिनै जातिनि मोजांनि थाखाय ओंखारदोंमोन बिथांमोना बेखौ सिन्था खालामाखैना बिथाङा जुदि ओंखारामोनब्ला बिथांमोना ओंखारग्रोदोंमोन ना बै समनि खोथाफोरखौ जोंहाबो गोसोआव दङ फरायसा आफादनि जिथुनाखि थांखिफोर माफोर बेखौ जोंहा गोसो नाथाय जों दा दुखु मोनदों दिनै मोनथाम एग्रिमेन्ट जालांबाय नैबे लास्ट एग्रिमेन्टआव दिनै बिथाङा माने मा जादों जोंनि बेखौ लानानै दिनै बिथांखौ सिगनेचारियाव लांबाय बेसेबां दिन लांदों 18 दिनमोन ना मा सारमोन ना 18 दिन ना 20 दिन बिदि लांदों बे 18 दिन 20 दिनखौ मानो नांगौ जाखो बिथांमोननो जुदि बिथांमोनानो जुदि खुद गावसोरनो जुदि सिरियालि हायोमोनब्ला बिथांमोनखौ लानानै आरो दिनै मानो जोंखौ बेहायनो आरो मानो बांद्राय खेला देखायनानै बेहायनो दिनैसिम सोरां दिनानै दिनै मानो जेबो बुंनो हायाखै दिनै 13 जन दङ रायजोफोर सोरबा सोरबा मिथियाब्ला जों एसे खोनानानै आंनियाव एसे माइन्डआव दाबो बिराद टेनसन दङ बे 13 जन मानसिफोरखौ जों मानो खहा खालामना लानो जोंनि संगठननिफ्राय मोनसे संगठननिफ्राय नङा होनबा दाथ' साथामाथ' बे पार्टियानोखा होमबालाय बिथांमोननि थाखाय ओंखाराखैमोन नामा जोंनि थाखाय ओंखाराखैमोन नामा बिथांमोननि थाखाय ओंखाराखैमोन नामा सोरबा आइजो बिमा सासे सोरबा बियानाव सासे बा सोरबा फंबाय सासे बिथांमोननि गोदोनि थाखाय ओंखाराखैमोन नामा बिथांमोन दे बिथांमोननिबो माबा मोनसे प्रसेस लानांगौ एनायबो जोङो सुप्रिम कर्टआव थांनानै दिल्लीयाव थांनानै जेनेबा माबा मोनसे रायलायनाय माबा मोनसे बेबस्था गैया नामा दं होननानै बुङो नाथाय जों गुबुन डिस्ट्रिक्टनिखौ आं जेबो साना गुबुन डिस्ट्रिक्टआव गासिबो स्पार्ट गोजाजोबसै ओरैजाय सोनाबनिफ्रा नाथाय सनितपुरा सांग्रां जा बेखौलाय आं डाइरेक्ट बुंनो लुबैदों आरो सनितपुरा सांग्रां जा सनितपुरखौ लानानै गासिबो बाजि गुथिखौ बिसोरो नांगौ बायदिखौ बिसोरो बुथुमजोबना लाखाजोब्बाय नाथाय गासै दा लास्ट इन्डिं पइन्ट सनितपुरा बे इन्डिं पइन्टआवबो सनितपुरा थाबथालांनो हागौ बेनि थाखायनो जोंनि बे जिथुनाखि दा सनितपुरनि जोंनि जा एसे दङ मावथिफोर बिथांमोना सांग्रां जा जोंखौ बिसोरो डायनासुर बायदि जोंनिफ्राय बख'जोबनानै लांजोबनानै दिनै जोंखौ बिसोर मोसाबाय थाहोदों सनितपुरखौ बेनि थाखायनो आं बुंदों दा जों जा प्रसेस लादों बेफोरखौ जों ओरैबायदि स्ट्रंलि लानांगौ माने आंनि बायदिब्ला आरोना बिराद स्ट्रंलि जोङो बेखौ मा खालामनानै जों ट्राइ खालामनानै बेखौ जुजिबाय थानांगौ आरो जा बोराय सारनि खोथाखौ बुंदों बोराय सारनिखौथ' आं रायखांनोनो लुबैलिया खोनासंनो लुबैलिया आङो बेनिखौ बोरायनिखौ बेनि खोथाखौथ' आं बै समाव जों बे खैला जुलियाव आं थाफाब्ला हाबथिंला लाबथिंला बायब्ला
बे समनि खोथाफोरखौ गोसोखांब्ला आं बेखौ एकदम गोसोखांनो लुबैया दा नैबे दा सुदा फोरोंगासिनो दङ बिथाङाथ' जुनियरसो नङा होमबा जोंनि बेसेबां जुनियर बिसोरो दा खाफाल मोजां बिथांमोना बे मोनसे एकदा जानाय लोगो लोगो फ्रि जानाय लोगो लोगो बिथांमोना मा मावनांगौ मावनाङा बिथांमोना मावनो हासिगौ दा खिन्थु नाथाय संगठनखौ दिनै बिदि नारथुनानै दोनथ'नो लुबैनो नाङा आरोना बेनि थाखायनो आं दिनै बुंनो लुबैदों जेसेबांनोखि दा बानाय दहाय बुंदों जे भेरिफाइ जानायफोर मा जानायफोर बेफोरखौबो किसुमान जोङो दा बेफोरखौ नाजानानै एसे सेस्था खालामनांसिगौ गावखौ आरो बिथांमोना वार्ड होना दोनखादों जेसेबांखि भेरिफाइ जादों जों सासेबो गारलाङा होननानै बे हिसाबै बिथांमोना बुंना दोननाय हिसाबै पइन्टफोरखौ जों दा लानानै जों लिग लानांगौ मोनसे लिग लानानै जोंनिखौ खालामनांगौ आरो दा राजनितिक फैदों राजनितिकनि गेजेरावबो जोङो मोनसे सुनिपुरा राजनितिकआव मा जादों दा खाफाल मोजाङावसो एसे बोरैबा जोंना नैबेखिनिया एसे गोजोननाय फैनो हागौ रायजोफोर नोंथांमोन साननानै ला खाफाल मोजाङाव नैबे दा 2025 सनाव आरो मोनसे गेम गेलेनो फैनो हागौ बेहाय बे गेमावबो आरो जोंखौ नारथुमनानै बोरैबा दबाव फैसासो थानो हागौ माबायदि मोनदों आं सारमोना मिथिखायो बेखौ नङा होमबा जों दासो जेना धुबधुबनि आखाइनिफ्राय एसे गदेरदों बेनिखायनो सांग्रां जा गुबुननि खोथाफोरखौ लानानै जानला मोनला बाज्रुमलाबायनो नाङा आं बेखौसो खावलायनो लुबैदों जोंनि गासै बेहाय थानाय रायजोफोरखौ आरो गाग्लिलाबायोबा जोंनि खहा जागोन बोरैबा बाज्रुमलाबायोबा जोंनिनो खहा जागोन गतिके जों दा खहा जानायखौ दा नुबै बेनिखायनो आङो बे जा नैबे मेन आंनि भेगा जादों नैबे दैमारि सारनि थाखाय जे जोङो बे नैबे 2025 नि सिगां बिथांमोनखौ नांगौबा खनले प्रेस होबाय थानांगौ आं बेखौ मानगोनां आफादगिरि सार आरो बे बोसोनगिरि सार जोंनि बिथांनिसिम खावलायनानै आं नोंथां मोनसे दे आं